खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। नै दा जिथुनाखि खनजिथामनि भाइराल जानाय भिडिअखौ दा खनजिथा फिसाया जिथुनाखि क्लियारिफिकेसन होदों, बेखौनो लानानै फंनैसो सावरायनो नागिरदों लोगोफोर। गैलालै दारि थारि लावजोब्बाय, नै गैला दारि खानाय लावजोब्बाय। दा खनजिथा फिसायनि क्लियारिफिकेसन होनायनि माबा आजादि नागिरदों होननायनिसो जानोसै आंनाबो। आजादि गैयिनि थाखायनो गैला, नै खानाय थानाय सिनजानो टाइम गैला। अब्ला बेनि क्लियारिफिकेसन होनायखौ नायग्रोदो लोगोफोर, बिनि उनाव फंनैसो आङो बुंनो सानदों। बेखौ आङो फारसेनिफ्रायल' बुङा, फारनैखौबो आं बुंगोन। अब्ला नायग्रोदो